Bumagra long live, white jib long live, EWF long live, Bumagra long live, white jib bay lộc thương, white jib bay lộc thương, Bumagra, white jib. Hambai sini media rono sini tini hingangkai sini sikla bodol YTF ni asaima sal tini bai 5 বছর ungka মহারাজানি সবচেয়ে খাসুকজা YTF সংসাজামনি পুলিয়া YTF no sini tipramotaw সংসাজাgo tabai 5 বছর ungka जों tabo sini oro simna tomakarigo जों tabo o salno जों tabo palalai tolayo tabo जों flag hosting no thepeka जों tabo bon kore program khainai जों बाहायगि दंफोराव जाथावथाव जोंनि YTF फाउन्डेसनजों जों पालायमानाय जों अबनो ताबो पालायलाय दंलाय दिनै न पालायमा साल साबसा मानजाब सिनि अरो दङ सिनि जनप्रतिनिधि खरगखै TTADC नि ताबो फर्मार EM MDC सार रबिन्द्र देबबर्मा ताइ सिनि बरमगोनां मिनिस्टार सार बिश्वकित देबबर्मा दं दिनै फाउन्डेसन दिनो रिक्सावै हासे सिखला ते सिखलिनो नि ककसार मुताम दंनाय sini YTF ni bakhaktui obono जों कक्राझार ना मुथुंगो जतनो थानसा तंगि sini तिप्रासार मा आं ओबनो कोइनाय जतनो थानसाव तंगि जतनो महाराष्ट्र लगिरिनान बाय कोइनाय बस्तांनि सालो जों बाहायके sini थिनांनो जों सक्सेस खायै बा बस्तांव आगुगै थांमानानि जेनो जे जों तलाव खनि तंमानि अबरनो बाहायके बस्तां आगुगै थांमानानि जों अबो फरकसानो अबनो महाराष्ट्र जों बनो लगिरिनान बाय जों जतनो sini सिखला बा अल टिपारनि sini यो दङ आं कोइनान